खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि गंसे दैमानि सायाव दालां गैयैनि जाउनाव गोबां जेंनानि मोगा-मोगि गंसे दैमानि सायाव दालां गैयैलाय फरायसा फरायसुलि रायजो राजा फालांगियारि बेरामि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों भारत हादरा उदांस्रि जानाया दिनैसिम 74 बोसोराव आगान होबाय भारत हादरखौ बुहुमावनो गेदेरथार सुबुंदारा खान्थि हादोर होननानै बुहुमनि सुबुं एबा हादोरफोरानो बुंसोलायो आरो बे सुबुंदारा खान्थि हादोरावनो गोबां राजनितिया नोगोरारिनि बहतजों देरहानानै रायजो खुंलांबाय रां रुपा दोहोन दौलतनि बिगोमा जालांबाय नाथाय नोगोरारिनि बेसे जौगानाय जाखो बेनिनो मोनसे बिदिन्थि बाक्सा जिल्लानि खयथालकुसि बरमा सुबनखाता केबिएस लामानि सायाव थानाय फाखामारा मरा फाग्लादिया दैमा बे दैमानि सायाव दालां गैयैनि जाहोनाव केबिएस लामाजों हान्थिनाय फरायसा रायजो राजा बेरामि सुबुंफोर लोगोसे फालांगिरि सुबुंफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांदों थेवबो सरकारा दिनैसिम बे दैमानि सायाव दालां होनायनि राहा लानायखौ नुनो मोनाखै प्रमद बर'नि सरकारा बे दैमानि सायाव दालां होनानै रायजोफोरनि सुबिदा खालामगोन दाबि बेखौ समाजो फोरमायसिगोन आंनि मुङा त्रिदेब बसुमतारी आं जपानिफ्राय फैयो कलेजआ बोरिमाखा कलेज जुनियर बेयाव फरायो आरो बे दैमानि मुङा मा बे दैमानि मुङा पाकामारा मरा पाग्लादिया गोबाव जाबाय बे दलङा दालां लुनानै दोननाया बे थांलाय फैलायाव माबाफोर फैसाफोर होनांगोन नामा बे दलंखौ जोंनिफ्रायथ' जों थांलाय फैलायाव लाबायानो थायो 10 थाखा करि बा साइकेलजों फैनांगौबा थाइबा लायो गारिजों फैनांगौबा 10 थाखा बाइकफोरजों बिदि लायो दैज्लां समायाव बेवहाय दलंआ बुखारलाङो अब्ला नोंसोरो बबे लामाजों थाङो बा थांलाय फैलायाव माबायदि जेंनानि मोगा-मोगि जानांगौ फोरमायनो नामा जेंना जायो बे दैबाना जायोब्ला बे दलङा बुखारलाङोना अब्ला जोङो जपानिफ्राय इमान गोजान फैनानै बरबरि जेरै बोरिमाखा कलेजाव थांनांगौ जायोब्ला जों बरबरि ओरै गिदिंनानै थांनांगौ जायो दालां गोलावजों सरकारखौ बे दलंनि थाखाय माबाफोर खावलायनो सानो नामा सरकारखौ आं खावलायनो सानो माने बे दलङा मोजां जानायबा आरो थाबैनो मोजां जानांगौ सानो आरो आंनि मुङा फरायना पम्पि बर' आं बोरिमाखा जुनियर कलेजाव फरायो फार्स्ट इयाराव बे दलङा जे औवानि बे दैज्लाङाव बायनानै थांब्ला बोरै बारलांनो खिन्थागोन नामा बे दलङाथ' दैज्लाङाव बायो जों बिराद उसुबिदा मोनो आरो ओरै बरबरि दावनापालिजोंसो गिदिंना थांनांगौ जायो नोंसोरो बे दैमाखौ बारनायनि मुङाव बे दलं बानायग्राफ्रा माबाफोर फिस लायो नामा जोंनावथ' लानाया ओरै जेबो लायाखै लानायालाय दासान्दि जों फैगासिनो नालाय बिदिनो बे दैमानि मुङा मा मरा पाग्लादिया এইটো এই দিৰিং নদী এইটো আৰু এই ৰ'ডটো এই ৰাস্তাটো হ'ল হেৰি সুবানঘাটৰ পৰা কৈঠালকুছিলৈকে এইটো পথ আছে এই পথটোত এই দিৰিঙত দলং হোৱা নাই আজিলৈকে আৰু নতুন চৰকাৰে যেন এইটো দলংখন যাতে হয় নতুন চৰকাৰক আশা থাকিল এইটো বহুত অসুবিধা হৈছিল দলংখন নোহোৱাৰ হেৰিত মানে বেমাৰী যোৱাৰ কাৰণে বাৰিষা টাইমত দাঙি নিব লগা হয় আৰু বেমাৰীগিলাখান বহুত অসুবিধা হয় পৰি যায় কিছুমান মানুহে চাইকেলো দাঙব নোৱাৰে এই নদীত পৰে সিনকে আগতে বহুত মানুহ মৰিছে ইয়াতে নদীত আৰু এতিয়া আমি এই বাঁহৰ সাঁকোখন দিছোঁ আৰু সিনকেও যাতায়াত কৰি আছে আৰু চৰকাৰক মানে এই দলংখন হোৱাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ